आङो मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायना लाबाय आसा खालामो सुननायाव बयबो मोजाङैनो दं अनलाइन भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव नै हाबा मोनजालायसिगोन लोगोफोर फाइनालि हाबा मोनजालायसिगोन जों नै हारसा हाबा खबराव फैलायबाय आरोना मालाय जि मोजां सावरायखादों ओमफ्राय नै जाबा माबोरै फरायबावगोन दा गाबोन रबिबारैनो आरोना ओमफ्राय दा हारसानि लिरजोबदो बोरै फरायबावगोन मिथिला हाबाखिनिखौ जाहैसिगोन आरो नै बिफा फिसा मिस्ट्रि लाबोदो जोंहा नै बिफा फिसा मिस्ट्रि हमा एरख'फिननोसैलायनो आरो नै थिंखो गोजामखो माने जाब्बाथाय थाबनो माराम खाजोबगोन होननानै गोसोआनो सोलायबाय थायो एरख'ग्रोना लानोसै नै एरख'खांना दोसिगोन आरो बिफाबो फिसालाबो मिस्ट्रि जाबाय सोरनोबा नांगौबा लिंहरनो हागोन नो एरख'नोबो रोंगो दोनोबो रोंगो बिफा फिसाला दे नालेंखरखौ खाहैथाय नालेंखर फिथाइखौ खाहै बारो बार आरो दुस्थ'खा नै बिफाजों मावथि रखम गाखोना थाहैबाय मावनो गोरों देखायबाय थायो नै आंना बागाना माने फान्थाव गायना होदोंमोन फां एसे बुजायोमोन आरोना ओमफ्राय मोसौआ जालांजोबदों फिथाइ थाइहां जानायावनो ओमफ्राय मोसौआ जानानै थैलांजोब्बाय आरोना थैनानै ओमफ्राय फांनैसो फांथाम ना फांब्रैल'सो थायोहाय बेखौबो जाजोबदोंमोन ओमफ्राय जेने तेने रोदोमनो हानानै बेखिनि जानानै दं आरोना ओमफ्राय नैखिजाय आलु फाग्ला गायदो नै आलु फाग्लायाबो बारा मोजां जायाखै फिथाइ मोनजागोन ना मोनजायाथाय गायनायनि मैल'खौ मोनगोन ना मोना ओमफ्राय नै मोननैहाय थाइजौ गायदोंमोन आरोना एबारसो दाख्लै बावैसो गायदो थाइजौखौबो ओमफ्राय नै थिं होनानै दोनबाय दिनै अखा फैदोंमोन ना बे थाइजौआदि दा 12 मासनो आरो थाइजौआ नै ओमफ्राय दा बिबार बारदों नालाय बिबार फिथाइ थाइदो ओमफ्राय बेखौ खोरै जानो गिनानैहाय थिंखौ होथ'ना दोनदो आरो दिनै मोनायाव ओमफ्राय थाइजौआ थाइसे देरबायबो आरोना सिगां लाबजेननायाव लाबग्रा लाबग्रि बिबार बारखादोंमोन नालाय ओमफ्राय बिबारानो बारनानै थायनानै नै फिथाइया एसे गिदिर जाबायानो ओमफ्राय बियो खोरैजोबदो आरोना बुरजायैनो थायदोंमोन बे थाइसेल' थालांबाय फिथाइयानो नै जेनथेन थाइसे थालांदो ओमफ्राय नै बोग्रियाबो फिथाइ थायो जि बिबार बारदो फिथाइ थाइख्रिदो आरो नै मबाइलाव नुवाबो जानो हाया नै नुदो मबाइलाव बेसेसो जि बिबार बारै बारै फिथाइ थाइख्रिदो आरोना फिथाइ माखाया जि थाइदो सोरबा जानोबा फैनो हागोन नै दैज्लाङावनो फिथाइ थाइसिगोन आरो इयो नै अबेबा एसे देरबावबायसो दैज्लांनि फिथाइ दैज्लां मानि बिबार बारगोफोर गायना लाबा दैज्लां मेसें मोनजाबाय थायो आरोना बे बैग्रि बिलाथिखौ दैज्लां मेसें मोनजानाय जोंहा गायनानै ला नोंथांमोनाबो गायाखैब्ला आरो लिसु फिथाइ मोनजाहां जानानै दङ मोनजाबायानो फ्राय मोनबायानो आरोना जि थाइदो लिसुआबो थाइनायालाय ओमफ्राय दा अखाजोंसो सेवसिगोन खोमा आरोना मोनहांबायानो अबेबा मोनबायानो आरो बिराद थाइदो नुबाङाखै मबाइलावहाय सोरबा जानोबा फैनो हागोन नै बिराद थाइखादो आरो नै बेखैजाबो फिसा आंनि बारि बागाना दुन्दिया फोदोंमोन आं सिङाव ओमफ्राय बायगनबो रज'सोगारदो आलुआ जुमब्रा खाजोब्बाय अखा गैबाङा नालाय एबार
फान्थावानो फांसे दं आलौ माखेन जुमब्रा खाजोब्बाय अखा गैयिनि थाखाय गायनानै बेसेबा दुखुनांथाव ओमफ्राय नै भिन्दि माखाया दासो बिबार बारदों आरोना फिथाइथ'वाखै ओमफ्राय नैखिजा थाइसुम होदो फांनैसो भिन्दि लेस्रि बेखिनियानो आरोना एरख'जोब्बाय बिथाङा एरख'ना दा दोननानै दोनसिगोन आरोना एरख'खांबाथाय ससेखौ गब्लंनायल' होननाय बिथाङा दा गांथामसो दोबाय आरोना नै लांदां बोखारना गांबा 6 खानखौल' दोगोन आरोना इयाव बाराद्राय सेरदोंमोन नालाय नैखिजा बारा सेराखै नालाय दोला बिथाङानो दोबाय आरो दा मिस्ट्रि जानांबाय दिनै नामा मिस्ट्रि ग्रोब जादों सादोलै सादों नै इखैजे खुदिया माखाया गेलेगासिनो इदियावनो गेलेफैबाय थायो बिसोरो सिगां न' खानायनि माबाया दै थादोंमोन ना इहाय सिमेन्ट बाला लगायनाय इयावनो गेलेबाय थायो बिसोरो सानफ्रामबो अखा हाबानो दै थाबानो गेलेयो बिथाङा दा सायाव ओमफ्राय नैहाय बैग्रि फांसे गायबावदोंमोन बोरमाया जायै जायै जेने थेने रोदोमो ओमफ्राय बोरमायानो जाफिनबाय थायो नै दा गथ'फोरा सेफायना गालांलायबाय लेमहोना बुनांगोन ना नोंसोरखो दुस्थ' खालामनायखो खोथावनाबो बिथाङा लोगासिनो जोंना सामफुरि ओंख्रिया टाटा खुदुना काक्लेर आलु मटर फान्थाव गासिखौबो लगायनानै लाब्रा बिथाङा मिस्ट्रिया नै दाबो मावखायाखै मिस्ट्रि फान्थावखौ नै सेबफायजोब्बाय मिस्ट्रिया जा सोर गैलाहाय आं थिंखिनिखौ खुनुरुखुम दोखांबाय ग्रिजिं होनो दंबावो दा खुनुरुखुम थिंखिनिखौ दोखांबाय आरोना गोदान मिस्ट्रि खिनिखौनो दोना होबाय ओमफ्राय नै ग्रिजिं लायब्रबना फैबाय रुम 3नि जानांगोन ना आंथ' नोङो मोनब्रै रुम 3 नालाय मोनब्रै ग्रिजिङाव दोनो थाखाय मानसिया सेखा हाथ्रि लानानै नायदावगासिनो ग्रिजिङा इयाव होगोन आरो नै दा कमप्लिट खालामबाय मिस्ट्रिया मिस्ट्रियानो दोजोब्बाय आरोना बेखौबो थिं गोदान होबाय ससेखौ दोजोब्बाय मुदाखौ मारिखांबाय गोदान मिस्ट्रि ना जेबाबो लागायबाय नों गोदान मिस्ट्रिया फार्स्ट टाइम माबायदि मोनखो दोनानै